सोलिबाय थानाय ISPL नि गेलेनाया मसलपुरनि गेलेग्रा फोथाराव दिमा हासाव आरो त्रिपुरानि गेलेनायजों जागोन 2:30 बेखायनो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बे खेलाखौ नायफैनो गासै रायजोफोरखौ खावलायनाय जाबाय। गोजोनथों रायजो नोंथांमोन। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम ATM सार्भिस हिटाची ATM एन्ड टाटा इन्डिकेस ATM फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे ATM मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।